खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 मे 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनजागोन आरो गुबुनखौबो अनफिननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हागोन। गियाना बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंजोबनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क छ। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। समाजाव मान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै बांसिन गोजोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ढ ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो
मोजां सोमोन्दो लाखिनोबो हागोन, गुबुनजों अनजागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोद दरसि दरसि मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। न'खराव बयबो गोरोबलायनानै थानो अदेबानि रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायाब्ला मोजां, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोआव गोग्गो आरो थि साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनोबो हागोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोद आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन आरो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोबां खामानि मावनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां।
मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननानै दिनै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। दिनै जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो थि समाव मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।